आंखौ माबायदि नुयो नै फाग्लि लिरखो माबायदि नुदों आंखौ नोंसोर गुसु गुसु जायो आं हेलो गाइस माबायदि नुदों आंखौ खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआवहाय फाग्लि बायदि नुदों ना मा नुदों जानला मानला हेड माबा खानाय हास'ना लाखाबाय आरोखि ना आङो मा होनो रिल्स बानायनो थाखायनो फाग्लि नुबायना बिमा जानानैबो बेबायदि खानाय हास'नाया गाज्रि नुबायना गाज्रि नुदों ना मादों आंनो खिन्थाहरबानो जाबाय नै बेबायदि बेबि काट हास'नायखौ आंखौ माबायदि नुखो खिन्थाहरदो दे लोगोफोर मिनिनोसै ओंखारो आं गावखौनो गाव हेलौ एभ्रिवान खुलुमबाय आंनि बे मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना गोसो गोथारै आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं स' आङो बिदिनो बेरायफैदों आरोना लामायाव बेनिफ्रायनो ब्लगखौ आं स्टार्ट खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबानो जाबाय ना मा होनो सोलो गानसै गस्ला गानो गस्ला गानदों ना गालियासो बिफानि गस्ला ग्लोब गाननानै थायोमोन ना लक्ष्मिया गिबाय गिबाय गांलाबा थाबा गियो बियो गुस्थियाव माथो सानायाव नांहोखो हादु हनै माबा बायदि नुबाय लेंगानो सिनेमा ना माया बिदिनो लादोंदां बिसोरो मोसाबावबाय जोनै मोसाना देखायला बिफाया दानो मोसागोन बियो Oi. No. Oh. Maaf tuh. Udah. Papa. Akak cika papa. Akak cika. Iya. Budak gua. Nenggande. Akak cika nih. Bisa main. Akan cik lagu kan nana. Tapi ini buku banis tu bina. Ini buku jalan lain. Ada buku warna Sampai dari sini naik misi turun silai, dia mansilai. Bau perbalik umarin silai misi kuninga. Jadi aku sende. Juga lapasan nazen bayar na pan pedi mana komol karena aku sedikit bayar na. Itu laksana lapasan sunam jawab na. Sunam jana sih, jawab mana jana sih ada. Kita orang baik. सोर जादों आंनि ओंख्रि संनायखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहर जादों ओंखामफ्रा जादों खाखै आं जायाथ' नोंनि बे संख्रिखौहाय मुखाखौबो गारो फिसाला जि नायबाय ओंखाम जानोसै नै मालाय गुसु जाबाय दहायनिफ्राय खुरनानै दोनबाय जाफैया उखुन्दै खुगासिनो दङ बे गुफुरा लेंहरबाबो फैया बाहादुरि इसिरा ओंखामजों लारु मोनजाबाथाय बिराद खुसि बियो अबेखौ बे गुदुंसो बैसो गुसु उल्थासो जाम्बाया फाय थांगोन बोरो हा? जेरावबो थाङा पिकनिक जाहैनोसै साला निउ इयाराव गावहा बेरायो ओमफ्राय जोंखौ जेरावबो लांमा दासो बे बोसोराव बिराद गाज्रि आंहा बे बोसोरावहाय नोङो ओरैबा ओरै भारा लांनायजोंथ' थांनो मोनो ना ओमफ्राय एटलिस्ट जोंखौथ' लां फिसालाया खुसिथार गैया आं 2024 आव बेरायनो मोनाखिसै गाइस
पिकनिकबो जानो मोनासै मालाया पिकनिक जानाय मबाइलाव हगारबा आं बेखौ नायखाला आरोना गल'ल' नायनानै था जोंहा ओंखायनो आङो पिकनिक जानाय हगारनायखौ नायला आङो रागा जोंनानै मालाय जा स्टेटास होदों माबा होदों मुजा फास आलादा आलादा गानलायबाय दा हासुदै सिदों ओंखायनो सोलायदां फिसालाया टेबोलाव जानोनो बोनो बी हाय हेलो गाइस स्वागत है हमारे चैनल पे दे बाबा अदो जिदुगा है दिया ए बी सी हस लाइक चिंगं बाबा चिंगं हस दे हेलो जी जानायखौ नुहुरलायबाय बियो खारथालांबाय बिबैजों हास्लाबखाया नुहुरबाथाय द्राव गारना खारलांखायो बेलायथो हमथा जानो गिनाया आंखौ फैदो सोना फैदो ओंखाम जानो नुहुरबाथाय मानो खारबाय बियो बिदि गारा ओरैनो फैदा बामजाथारगोन बियो ओंखाम जानायाव गादिया ओंखाम जानायाव सोरबा बामजाफेरो एसेल' मोजाङै नुहुरनांगौ आलु एवनायखौ माथो होदिया मा गालिन दोनसै फैदा बाबा दैसा ओइ नों मा जादों दैसा दैसा नाहरबावला फैया फैयाबा बांला जोंहा जादों थानाय नङा हिं बांला दैसाया नै सयाबिन जादों मानो फिलंखो जाद' जोंहानि बारिनि एम्बु बंला जोंहा जाबाय थानाय नङा हिं बांला नै जोंना दैसाया माइसा दांनो फैबायहाय बारियाव गायलां सामदां माबागासिनो दं नायलाय दैसाया बारियाव आयै मा नागिरदों आबा नों बो बारियाव मा नागिरदों सना मा नागिरदों नोङो मा बिलाइ बाटारफ्लायाबो सना नों लाफाखादों जों गेदेरफोर लाफाखानायखौ नुयो नालाय ओमफ्राय गावहाबो बारियाव हाबनानै लाफाखाफैबाय नै दैसाया हनै बाटारफ्लाया हनै दैसाखौ हरनो फैगौ बाटारफ्लाया फैदो सना फैदो अबाव थांसै फैदो ओइ दैसा अबाव थाङा आयु खर' बानसावबाय आयु मा होनखोबाल आयु मा बिलाइ आयु लाफाखादोंहाय दैसाया जोंना हुस दुखु गाहरजोब्बाय दैसाया खोरखिजों माला गाहरख्लाबखो बियो हनै गान्दु फिसा मोननै दंमोन ना दासो नुहुरदों आङो माला गाहरख्लाबखो बे गान्दुखौ बियो दा गाज्रिखाबाय खोरखिजों जिनिस गाहरग्रा जाबाय बे गावनि सेन्देलखौबो गारना लादों दहायसो आंनाव गाज्रिखाबो गथ'आ जोंहानि दैसाया गान्दुखौनो उसुं लेथ्रा बारियावनो गारहरनानै दोनबाय आरोना नै एखे गान्दुखौनो उसुंजों गारहरबाय नायलाय बेजों गाहरदों खोरखिजों नैबे सिखौबो गारहरदों नै जा गाज्रिखाबे गथ'आ खोरखिजों गाहरबायालाय फैदो बाबा सना बिफाखौ नागिरदों बाबाया हौवा बुम थांदों फैदो बाबा
बिफाखौ जा गाबज्रियो आरोना बियो बिफानि बिराद मोगोल मोर्स बिफाखौल' गाबज्रियो रावखौबो रोङा गाबज्रिनो ओमफ्राय बिब'खौ एसे रोंहांबाय आरोना दि होनो आरोना बिब'खौ ओमफ्राय बिफाखौ बाबा होनो उन्दैनिफ्रायनो बिफाखौनो फार्स्ट गाबज्रिदों आरोना आंखौथ' जेबो रोङा दुखु मोनबाय आं लामायाव थाबायदों जोंहा लामायाव थाबायदों नै दैसाजों जों दैसाया सिगां थौदो जा खारखायो टाटा बाय थौदो आबाथौ लामायाव थाबायनायाबो जा खारोना थेफ्राफ्रा गारि फैबा बेनो खारलामा नङा दा थेफ्राफ्रा जा थाबायखायो गाजा बा लंहेंलाबायबाय नै